गिबियाव आफा इसोर प्रभु जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ हामबाय होनो लोगोसे नोंथांमोन बयखौबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै हामलायनाय जासिहरनाय जाबाय बयनिसिमबो लोगोसे I.B.Gospel मिनिस्ट्रियाव दिनै नोंथांमोनखौ आरोबाव खनसेबाव बरायनानै लाबाय आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ बेबायदिनो आंबो दिनै मोजाङैनो दङ जों बेबायदिनो इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जों बासायगिरि प्रभु जिसु ख्रीष्टखौ बाख्नायबाय थानो हाथों। आंनि कमेन्ट बक्सआव मोनसे कुइसन फैदों बे कुइसना जाहैबाय अनसुला इसोरा मानसिखौ सावथ्रुमनो थाखाय मानो हेलफायर बानायखो अनसुला इसोरा मानसिखौ सावथ्रुमनो थाखाय मानो हेलफायर मानो बानायखो होननानै मोनसे कमेन्ट बक्सआव कुइसन फैदों बेनिखायनो आङो दिनै बे कमेन्ट बक्सनि एन्सारखौ होनो नागिरदों आरो बिनि रिप्लाइखौ आं होनो नागिरदों दा बियो कमेन्ट बक्सनि रिप्लाइ एबा एन्सार जागोन अब्लाबो बियो बयनिबो थाखाय जोबोद गोनांथि जे गोबाङानो मिथिमोना नोरखौ मानो बानायनाय जादों जे मानसिखौ गावनि सोरजिनाय मानसिखौ सावथ्रुमनो थाखाय नोरखौ बानायनाय जादों नामा बेखौ जोङो बयबो मिथिनाया गोनांथि दं बेनिखायनो जे जाय बिथाङा बे कुइसन खालामबाय बिथाङाल' नायालाबानो गासैबो नोंथांमोनानो जाहाथे नायो बिथांनिल' बियो एन्सार जानाय नङा बिथांनिल' बियो रिप्लाइ जानाय नङा बेखौ जों साफ्रोमबो नोंथाङाबो आंबो मिथिनानै लानाया जोबोद गोनांथि दङ बेनिखायनो आङो दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। दिनैनि बे टपिकखौ सावरायनायनि सिगाङावनो आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो बे I.B.Gospel मिनिस्ट्रि चेनेलखौ दिनैसो नुसनदोंब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला जाहाथे गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रै मोनहैयो बे चेनेलनि गेजेरजों इसोरनि बाथ्रा बाइबेलनि शास्त्र जोङो सोलोंज्लायबाय थायो आरो लोगोसे नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला गुबुननोबो शेयार खालामनानै हो जाहाथे इसोरनि बाथ्राखौ बिथाङाबो मिथिमोननाय बायदि। दानिया फैदो जोङो दिनैनि मेइन आयदायाव थांनोसै जोंनि दिनैनि बे टपिकआ जाहैबाय जे कमेन्ट बक्सनि रिप्लाइमोन दा बे कमेन्ट बक्सनि रिप्लाइआव मोनसे कुइसन बे कमेन्ट बक्सआव मोनसे कुइसना जाहैबाय अनसुला इसोरा मानसिखौ सावथ्रुमनो थाखाय मानो हेलफायर बानायखो अनसुला इसोरा मानसिखौ सावथ्रुमनो थाखाय मानो हेलफायर बानायखो रिप्लाइ होथावथाव कुइसन जोङो बेखौ बयबो मिथिना लानांगौ बेनिखायनो भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय। जों साफ्रोमबो मानसिनि मोदोमा हासो जेब्ला जोंनिफ्राय हाङा गलाङो अब्ला जोंनि मोदोमा गोथै जायो आरो जेब्ला जोंनि मोदोमखौ जोङो गारहैयो फबो बियो सेवनानै हायानो जाफिनो नाथाय बे हानि मोदोमखौ एबा जोंनि हानि मोदोमखौ गोथाङै लाखिनानै दङ इसोरनि गोथां हाङा इसोरनि गोथां हाङासो मानसिनि मोदोमखौ मानसिनि देहाखौ गोथाङै लाखिनानै दङ बेखौ जोङो शास्त्रजों रिलेसन थायाब्ला जों रावबो मिथिनाय नङा आरो गोबाङानो बेखौ मिथिया जे जोंनि मोदोमखौ गोथाङै लाखिनानै दोननाया इसोरनि हाङासो इसोरनि गोथां हाङासो जोंनि मानसिनि मोदोमखौ गोथाङै लाखिनानै दङ दा बेखौ गोबाङानो मिथिया बेनिखायनो गोबाङानो साननो हागौ जे इसोरा जोंखौ अना होननानै नाथाय इसोरा जों बयखौबो अनो जुदि नोंथांनिफ्राय 1 सेकेन्डनि थाखाय इसोरा गावनि गोथां हांखौ बोखारो अब्ला नोंथाङा लोगो लोगो थैगोन आङो लोगो लोगो थैगोन नाथाय इसोरा बेखौ सहसाव मावा मानोना इसोरा अननायाव गोख्रै बियो बोराबनायाव लासै इसोरा अननायाव गोख्रै बियो बोराबनायाव लासै बेनिखायनो गोथार बाइबेलाव गितफोरनि 145नि 8आव बुंदों फोरबुआ दया आरो माया गोनां बोराबनायाव लासै आरो अनखांनायाव उसिग्लायनाय। गोबां जों मानसिफोरा साननो हागौ जे इसोरा जोंखौ अनाखै आरो अना होननानै नाथाय बाइबेलाव बुंदों जे इसोरा अननायाव गोख्रै आरो बियो बोराबनायाव लासै होननानै बुंदों। इसोरा जों मानसिखौ अननायनि खारना जाहैबाय जे मानसि माहारिया इसोरनि स्पेसियेल क्रिएचार जों मानसिया इसोरनि मोनसे स्पेसियेल सोरजिथाय एबा स्पेसियेल क्रिएचार्स जों जे इसोरनि स्पेसियेल क्रिएचार जों बेखौ बोरै मिथिनो दानिया जों बेखौ बोरै मिथिनो जे जोङो मानसिफ्रा इसोरनि स्पेसियेल क्रिएचार एबा सोरजिथाय होननानै जोङो दिनै इसोरजों सोरजिजानाय मोनसे ग्रह बे बुहुमाव दङ दा जोंनि बे थानाय बुहुमनिफ्राय जोङो सोरगिदिं नायोब्ला जोङो जि नुयो
बेफोर गासै नुनाय गासैबो जों नुनाय गासैबो बेयो इसोरजोंनो सोरजिजाजोबनाय। आरो बे सोरजिनायफोरनि मादाव खायसे जों नुनो मोनैफोर दङ, जेरै बार। नुनो मोनैफोर जे आर्फफोर जोङो बाइबेलाव मोननो हायो जे नुनो मोनैफोरखौबो इसोरा सोरजिदों। जोङो नुनो मोननायखौ जोङो इसोरनि सोरजिनाय होननानै जों मोननो हाबाय। आरो बिनि गेजेराव माखासे जों नुनो मोनै इसोर सोरजिनायबो दङ, जोङो जायखौ नुनो मोना। बे सोरजिया जाहैबाय जे जायखौ जोङो मोदाय होननानै बुङो, जायखौ जोङो आर्फ होननानै बुङो, जायखौ जोङो बार होननानै बुङो। बेबायदिनो गुबुन गुबुन नुनो मोनै इसोरजों सोरजिजानाय फोरबो इसोरनि सोरजिथाय दङ। इसोरा गावनि सोरजिजानाय सोरजिथायफोरखौ सोरजिनायाव बियो 6 दिन खामानि मावनो गोनां जादों। 1 दिननिफ्राय खामानि मावजेननानै बियो 6 दिनसिमाव गासै गावनि सोरजिनायखौ बियो फोजोबदों। माने इसोरा 6 दिनसिम खामानि मावदों, गावनि बे गासै सोरजिनाय खामानिखौ बे 6 दिनाव फोजोबदों। आं दहायनो बुंखाबोबाय जे मानसिया इसोरनि स्पेसियेल क्रिएचार होननानै। दा बे 6 दिननि गेजेराव 1 निफ्राय 6 दिनसिम खामानि मावनायाव मानसिखौ जोबथारनायाव 6 दिनाव बियो सोरजिदों। मानसिखौ सोरजिनाया बे एसे आलादा रोखोमनि, नाथाय गुबुन सोरजिथायखौ बियो इसोरा गावनि खुगाजों रावजोंनो बियो जाहोजोबदों, खुगानि बाथ्राजोंनो बियो जाहोजोबदों। बियो आखाइजों मावाखै, बियो आखाइजों गावनि बोलो बाहायनानै बियो मावाखै जे बियो गुबुन गुबुन मानसिनि अनगायै गुबुन गुबुन सोरजिनायफोरखौ बियो गावनि रावजोंनो बानायदों। उमुक जा, तुमुक जा, बेबायदि जा, ओरै थोरै जा होननानै बियो खुगाजोंनो गासैखौबो सोरजिदों। नाथाय 6 दिनाव जायखौ सोरजिदों बियो खुगाजों सोरजियाखै, गावनि आखाइजों बियो मावदों। बे आखाइजों मावजानाय क्रिएचारा जाहैबाय जों मानसि। बे आखाइजों मावनानै सोरजिजानाय इसोरनि सोरजिथाया जाहैबाय जों मानसिया। बेखौ नोंथांमोना फरायनानै नायनो इच्छा जायोब्ला नोंथांमोना गोथार बाइबेलाव जागायजेननाय बिजाबनि 1 आयदा, 2 आयदा, 3 आयदा, बे मोनथाम आयदाखौ 1 सिरिनिफ्रायनो जोबजासिम फरायब्ला नोंथांमोना क्लियार मिथिनो मोनगोन। इसोरा 6 दिनखालि सोरजिनायाव बियो हाद्रिखौ मानसि बेबायदिनो गावनि इमेज होननानै बुंदों, गावनि महरनि मुर्ति दादों। बियो हानि हाद्रिखौ इसोरा गावनि महरनि मुर्ति दादों। मुर्ति दानानै बेखौ मा खालामदों? बिनि गन्थङाव गावनि खुगाखौ फोनांदों। गावनि खुगाखौ फोनांनानै बियो गावनि हांखौ सुनानै होदों। लोगो लोगो बे मुर्तिया गोथां जादों, बेनो मानसि जादों। आरो बे गावनि गिबि सोरजिनाय मानसिखौ बियो आदम मुं दोनदों। आरो बे सासेल'खाय इसोरा मोजां नुवाखै, बिजों लोगोसे थानो थाखाय सासे हिनजाव मानसि दादों, जे बे आदमनि खामि हारा गंसे बहननानै आरोबाव बे हिनजाव मानसि सासे दादों, आरो बे सासेनि मुंखौ हावा बेबायदि मुं दोनदों। मानसिखौ इसोरा गुबुन सोरजिथायफोरनिख्रुइ बुहुद साबसिन, मोजांसिन महर गोनां, गियान गोनां, बुद्धि गोनां, बेबायदिनो नायनो मोजां, मावनानै लानो हाग्रा, गावनो मावनो गोरों, गावनो मावनानै गावनि नांगौखौ बहननानै लानो हाग्रा, बेबायदि इसोरा दादों। गुबुन जिब जिबि इसोरनि सोरजिथायफोरखौ नोंथाङा नाय, आरो जों बयबो साननानै नाय जे गोबां जिबिफोर दङ, गोबां जिबफोर दङ, गोबां गिदिर गिदिर जुनादफोर दङ, गोबां गिदिर गिदिर जन्थु, बेबायदिनो गोबां गिदिर गिदिर जिबफोर दङ। नाथाय बेखौ मानसिया गावनि बुद्धिजों, गावनि गियानजों सासन खालामनो हायो, कन्ट्रल खालामनो हायो। बे जुनादफ्रा मानसिनि सायाव नङा। मानसिया गावनि थांना थानायाव नांगौ गासैखौबो बुथुमनानै लानो हायो। गाव थानो थाखाय न' लुनानै लानो रोंगौ, बेबायदिनो गाव थांनानै थानो थाखाय मावनानै जानो रोंगौ। बेबायदिनो मानसिनियाव गोबां बेबायदिनो गियानफोर, मोजां मोजां गियानफोर, बुद्धि खायदाफोर जोंनो इसोरा होदों। बेफोरखौ जों सानोब्ला गावनो गाव बुजिनानै लानो हागोन जे गुबुनफ्रा जे बेबायदि गावनि थानायनि थाखाय, जानायनि थाखाय खायसे बुथुमनानै लानो रोंगौब्लाबो जे मानसिनिख्रुइ साबसिन बिसोरो खालामनानै लानो हायाखै। आरो बिसिनि मावनानै लानायफ्रा
मानसिनिख्रुइ साबसिन नङा। जेनेबा दाउफोरा बाहा बोनानै लानो हायो, बेबायदिनो सियालफ्रा गुदुंफोर खुरनानै हायाव गाव थाग्रा खुलि खालामनानै लानो हायो। बेबायदिनो गुबुन गुबुन जिब जुनार दाउमा दाउसाफ्राबो गावनि थानायनि थाखाय गुबुन गुबुन रोखोमनि बाहा थानाय जायगा बानायनानै लानो हायो। नाथाय बिसोरो बेबायदि लानो हायोब्लाबो बिसिनि लानाया जों मानसिनिख्रुइ साबसिन नङा। मानसिया जे इसोरनि मोनसे स्पेसियेल क्रिसार, बेखौ फोरमान होनो थाखाय जोङो बेल' नङा, गुबुन गुबुन लामाजोंबो जोङो फोरमान होनो हायो। आरो जों मानसिखौ इसोरा बयनिख्रुइबो इम्परटेन्ससिन होदों। मानो इम्परटेन्ससिन होदों? बिनि जाहोना जाहैबाय जे इसोरा जों मानसिखौ सोरजिनायाव जे गावनि हांखौनो जोंनि गन्थङाव सुनानै होनानै बियो गोथां बानायदों। दा गावनि हांआनो जों मानसिनियाव दङ, इसोरनि हांआनो जों मानसिनियाव दङ। जोङो इसोरनि हांजों दा गोथाङै दंगासिनो दङ। बेनिखायनो मानसिखौ इसोरा बयनिख्रुइबो इम्परटेन्ससिन होदों जे मानसिया इसोरनि रायजोआव थांफिननो नांथारगौ। इसोरा दि मानसिखौ अनो, बिनि आङो मोनसे आरोबाव एग्जाम्पल लाबोनो नागिरदों। सानसेखालि आङो सासे मानसिनि इसोरनि गाहाम रादाब खोनासंदोंमोन, इसोरनि मेसेज होनाय आं खोनासंदोंमोन। बियो मोनसे एग्जाम्पल आंनो खोन्थादोंमोन। दा बे एग्जाम्पलखौनो आं नोंथांमोननो खोन्थाफिननो नागिरदों। दा बेनिखायनो गुबुननिफ्राय खोनानानै आङो खिन्थानाय बायदिखाय बियो एसे एनै गोरोन्थि जालांनो हागौ। दा गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा खालामनांगोन। सानसेखालि सासे बोराय बैसोनि मानसिया गोब्राब जब्रा जादोंमोन। बियो हस्पिटालाव सानथाम थानो गोनां जादोंमोन गोब्राब जब्रा जानानै। बे मेडिकेलाव सानथाम थानानै बियो हामनायखौ मोनबाय। बेनिफ्राय जेब्ला बियो गावनि पेमेन्ट खालामग्रा जायगायाव थांनायाव बे बोरायनो मोनसे कागज होबाय। जे बे कागजाव बियो नायनानै नुबाय जे बिनि होनो गोनां बिला जाहैबाय 80,000 एबा 80,000 रांनिख्रुइ हेरफेर एसे एनै बारा जानो हागौ, 80,000 सामथिं। नाथाय बोराया बे कागजखौ नायनानै, बिलनि कागजखौ नायनानै बियो गाबबाय। बियो मोदै गबाय, बियो गाबबाय। नाथाय बिनि गाबनायखौ खाथिनि मानसिफ्रा नुबाय आरो बेबायदिनो बे गाबनायखौ मिथिनानै डक्टराव सोंफैबाय। जाय डक्टरा बेखौ ट्रिटमेन्ट खालामदोंमोन, जे नोङो मानो गाबदों? नोंहा मायबा उसुख जाबावदों नामा? बा नोङो हामाखै नामा? आरो बेबायदिनो जे बे रांखौ नोङो होनो हाया नामा? नोंहा फैसा गैया नामा? नों मानो गाबखो? बेखिनि बिलखौ नोङो होनो हागोन ना हाया? बा बेखिनि बिलखौ होनो हानाय नोंहा रांफोर गैया नामा? होननानै जे डक्टरा बिनियाव सोंबाय। नाथाय बे बोराया बुंफिनबाय जे आंहा रां दङ, बेखौ आं होनो हायो, बेखौ होनो हानाय आंहा रां दङ आरो बेखिनिखौ आङो बेखिनि बिलखौ आङो पेमेन्ट खालामनो हानाय आंहा गोहो दङ, मानोना आंहा रां दङ। अब्लालाय मानोथो नोङो गाबदों? जुदि नोंहा उसुगाबो हामबायब्ला आरो नोंहा गुबुन फारसेखै राङाबो पेमेन्ट खालामनो थाखाय हायोब्ला नोङो माखौथो गाबदों? मानोथो दुखु जाबावदों? नाथाय बिनि उनाव बोराया फोरमायबाय जे सानथामाव जुदि 80,000 बिल जादोंब्ला, दिनै आङो बे संसाराव बोराय बैसो जाबाय, आङो जेनेबा बे बोराया जेसेबांखिनि बोसोर जाबाय, गावनि बैसोखौ बियो फोरमायनानै लाबाय जे आङो बेखिनि बैसो जाबाय, आंहा एसेखिनि बोसोर बैसो जाबाय, जे इसेखिनि बोसोर बैसो जानायाव दिनै खैदिन दङमोन? बोसोरसेयाव 365 दिन दङ। आरो बेबायदिनो इसेखिनि आंनि बैसोखौ लानानै इसेखिनि बोसोर जानायाव सानथामावनो जुदि 80,000 बिल जादोंब्ला, जे आंनि दा सोलिबाय थानाय इयारसिम एसेबां दिन दङ, आङो बेखौ होनो गोनांमोनब्ला बेसेबां दिन जागौमोन? दिनै सानथामाव 80,000 जादोंब्ला, जुदि आङो बेखिनि दिनखौ सानथामल' जब्रा गोग्लैयाजासिनो, सानथामल' जब्रा जायाजासे जे बे दिनखौ आङो जब्रा जाजोबनायमोनबा आङो बेसेबां फैसा खरसा गारनांगौमोन? नाथाय इसोरा आंखौ बेखिनि समखौबो अननानै लाखिबाय। इसोरा आंखौ बे बोराय बैसो समसिम अननानै लाखिबाय। आङो सानथामल' जब्रा जानो गोनां जाबाय। सानथामावनो आङो 80,000 बिल होनांगौब्ला
बेखिनि एसेबां दिन जाबाय आङो थांनानै थानाया, बेखिनियाव इसोर आंखौ अनामोनब्ला बेसेबां बुरजा रां आङो होनो गोनां दंमोन। इसोरा एसेबां अनख' बेखौ गोसोखांनानैसो बे बोराया गाबदों। आंनि लोगो नोंथांमोन, दिनैबो नोंथाङा सोरबा बायदिया उन्दैनिफ्राय नोंथांनि जेसेबां बैसो जाफैखो बेसिम गोब्राब बेबायदिनो जब्राजों गोग्लैयाखै जानो हागौ। सोरबाया गोग्लैदोंमोनबो जानो हागौ, नाथाय ट्रिटमेन्टनि गेजेरजों हामलांबाय। नाथाय नोंथांखौ आंखौ इसोरा जोबोद अननानै दङ। दिनै आंबो 32 इयार्स एजआव जाफैबाय। आङो इसोरनि अननायजों बेबायदिनो दङ, थांनानै दङ। आङो दिनै थैयाखै। इसोरा गावनि गोथां हांखौ बोखाराखै। नोंथांखौबो इसोरा जोबोद अननानै दङ जे नोंथांखौबो नोंथांनि मोदोमनिफ्राय, नोंथांनि देहानिफ्राय गावनि गोथां हांखौ इसोरा बोखारनानै लाङाखै। नोंथांखौ बोराय बायदि जब्रायाव खोख्लैयाखै। आंखौ बेबायदिनो गोब्राब सिचुवेसनाव दोनाखै, नोंथांखौबो गोब्राब सिचुवेसनाव दोनाखै। जे बोराया जेरै सानथाम जब्रा जानायावनो 80,000 रां फैसा गारनांदों, बेबायदिनो नोंथाङा बेखौ हयथ' गारनाखै जानो हागौ। हयथ' सोरबा बायदिया गारनांदोंबो जानो हागौ। गारनांदोंब्लाबो नोंथांखौ इसोरा मोजाङै दासिम लाखिनानै दङ, सोखाफिननानै आरो गावनि गोथां हांखौ नोंथांनिफ्राय बोखारनानै लाङाखै। बिनि थाखायनो नोंथाङा बे संसाराव थांनानै दङ, आङो थांनानै दङ। अब्ला नोंथां आरो आंखौ इसोरा बेसेबां अनदों, जों बयखौबो इसोरा बेसेबां अनदों। मानोना इसोरा अनख', बियो रागा जोंनायाव लासै, बियो अननायाव गोख्रै। इसोरा अनख'ब्ला अब्लालाय मानोथो बियो हेल फायारखौ जों मानसिनि लागै दोनखो? हेल फायारखौ बियो जों मानसिनि थाखाय दोनखो, एबा नोरकखौ मानो मानसिनि थाखाय दोनखो? जुदि इसोरा अनख'ब्ला, इसोरा मानसिखौ अनोब्ला, इसोरालाय मानोथो जों मानसिखौ नोरकआव सावगारनो नागिरखो? मानो जों मानसिखौ नोरकआव सावथ्रुमनो थाखाय हेल फायार बानायखो? लोगो नोंथांमोन, जे मानसिखौ सावथ्रुमनो थाखाय हेल फायारखौ इसोरा बानायाखै। हेल फायारखौ बानायदों जाहैबाय जे मोदायखौ सावथ्रुमनो थाखायसो इसोरा बानायदों। मोदाया मा बुस्थु बेखौ नोंथांमोना नायनोब्ला, बुजिनो इसा दङब्ला गाहायनि डिसक्रिपसनाव आङो लिंक होदों। जे आङो सिगाङाव इसोर आरो मोदाय होननाय आङो टपिक लानानै सावरायखांबाय। बे इसोर आरो मोदायखौ पार्ट मोनबा 5थि खोन्दोजोंसो आङो फोजोबनो हादों। दा बे 1 खोन्दो, 2 खोन्दो, 3 खोन्दो, 4 खोन्दो, 5 खोन्दो गासै खोन्दोखौ नोंथांमोना नायनो नांगोन। अब्लासो नोंथांमोना मोदायखौ बुजिनो हागोन। मोदाया मा बुस्थु? मोदाया मा बुस्थु नोंथांमोना बे आंनि इसोर आरो मोदाय होननाय 1 खोन्दोनिफ्रायनो 5थि खोन्दोसिम दङ। बे 1 खोन्दोनिफ्रायनो 5थि खोन्दोसिम गासैखौबो नोंथांमोना नायनो नांगोन। अब्ला बे मोदाया मा बुस्थु बेखौ बुजिनो हागोन। 100% इसोर दं होननाय बे टपिक, बे टपिकजों लोगोसे एड खालामनानै 100% इसोर दं होननाय बे टपिकखौ लानानैनो 1 खोन्दो, 2 खोन्दो, 3 खोन्दो, 4 खोन्दो, 5 खोन्दोसिम बानायदों। बेहायनो इसोर आरो मोदाय बेखौबो आङो क्लियार खालामनानै होदों। नोंथांमोना बेखौ नायनोब्ला गाहायनि डिसक्रिपसनाव आङो लिंक होदों। बे लिंकआव नोंथांमोना क्लिक खालामनानै नाय, अब्लानो बे मोदायखौ नोंथांमोना बुजिनानै मोनगोन। आरो बे मोदायनि थाखायसो इसोरा हेल फायारखौ बानायदों। मोदायखौ सावथ्रुमनो थाखायसो हेल फायारखौ इसोरा बानायदों। मोदायालाय मानोथो सावथ्रुम जानो गोनां दाय मावखो इसोरनिलाय? जे बियो इसोरनि रायजोआवनो दंमोन। दहाय आं बुंखाबाय जे नुनो मोनैखौबो बियो सोरजिदों होननानै। जे मोदायफ्रा नुनो मोनै इसोरनि सोरजिथायनि मोनसे, नुनो मोनै इसोरनि सोरजिथायनि बे मोदाया मोनसे सोरजिथाय। दा बियो इसोरजों लोगोसे दङमोन। जे बे मोदाया गिबियाव मोदाय नङामोन, बियो आरफ'मोन। दुत होननानै बुङो, बियो आरफ'मोन। दा बे आरफ'फोरनि मादाव आरफ'फोरनि गेजेराव सासे ओरैबायदि पावार गोनां, गुन गोनां बियो सासे आरफ' दंमोन, जायखौ बाइबेलाव लुसिफार होननानै बुंनाय जायो। लुसिफार, बे लुसिफारा पावार दंमोन, गोहो दंमोन, बोलो दंमोन। इसोर बायदिनो बिबो बोलोगोरामोन। नाथाय अब्लाबो बियो इसोरनि समान नङा। बियो इसोरजों सोरजिजानायसो बे आरफ'आ।
बेखौ बाइबेलाव बिनि मुंखौ लुसिफार होननानै बुंदों बे आर्फखौ। बे लुसिफार आर्फआ गाव बोलो गोहो थानायखाय जे गावबो सानदोंमोन जे आङो इसोरनि बायदि रायजो सासन खालामनोसै सोरगो रायजोआव आंबो इसोरनि बायदि रायजो सासन खालामनोसै होननानै बियो सानदोंमोन। बे गावनि माखासे दुत लोगोफोरखौ लानानै बियो गावो बे दुत लोगोफोरनि राजा जानानै बे इसोरनि रायजोखौ गावबो खावसे सासन खालामनो होननानै सानदोंमोन। नाथाय इसोरा बेबायदिखौ खालामनो होआ। इसोरानो, नाथाय बे आर्फफ्रा इसोरनिफ्राय बेलेग, माने बे आर्फफ्रा इसोरजों सोरजिजानायसो। जे इसोरनि सोरजिजानाया बोरै इसोरनि रायजोखौ सासन खालामनो हानो? इसोरनि सोरजिजानाया, इसोरनि क्रिसार्सआ जे इसोरनि रायजोखौ बोरै सासन खालामनो? बियो सासन खालामनो हाया। बेनिखायनो बे बाथ्राखौ इसोरा मिथिबाय आरो इसोर गासैखौबो मिथिनो हाग्रा, बियो जेरावबो प्रेजेन्ट जानो हाग्रा, अमनि प्रेजेन्ट। बेनिखायनो बियो बेखौ मिथिनानै जे बिनि सायाव रागा जोंबाय, बियो बे लुसिफारखौ सोरगो रायजोनिफ्राय संसाराव जोख्लायहरनायसै, बे संसाराव खोख्लैहरनायसै। बिनि उनाव बे लुसिफारा गावजों लोगोसे माखासे आर्फफोरखौ लाबोफादोंमोन। बे आर्फफोरखौ खोख्लैजानाय आर्फ एबा गोग्लैनाय आर्फ होननानै बुंनाय जायो। जे बिसोरो सोरगो रायजोनिफ्राय संसाराव खोख्लैहरजादोंमोन इसोरजों। जे बे खोख्लैहरनाय समाव जे लुसिफार, बे आर्फफोरनि राजा, गोहोगोरा बे लुसिफारा गावजों लोगोसे फानसे आर्फफोरखौ बे संसाराव लाबोफादोंमोन। इसोरनि एगेन्स्ट जुजिनानै बे संसाराव जोख्लायहरजादोंमोन आरो बे लुसिफारानो फानसे इसोरनि रायजोनि फानसे आर्फखौ बे संसाराव लाबोफादोंमोन। बेखौनो बुहुमनि मानसिफ्रा 33 कौटि देबता होननानै बे बुहुमाव मानसिफ्रा बुंनाय जादों। बे 33 कौटि देबताया इसोरनि आर्फसोमोन। बे इसोरनि आर्फफोरानो बुहुमाव फैनानै मानसिजों 33 कौटि देबता मुं दोनजानानै मिथिजानानै दंफैयो। बे लुसिफारा एडेन बागानाव दोनजानाय आदम आरो हावा, इसोरनि गिबि सोरजिजानाय मानसिखौ लोगो हमनानै बुंदोंमोन जे नोंसोर बे फिथाइखौ जा, नोंसोरो बे फिथाइखौ जायोब्ला नोंसोर गुनि गियानि जागोन होननानै बुंदोंमोन। जे नाथाय इसोरा बुंदोंमोन नोंसोर बे फिथाइखौ दाजा, नोंसोरो जुदि बे फिथाइखौ जायोब्ला नोंसोर थैगोन होननानै बुंदोंमोन। बे फिथाइखौ जायोब्लानो नोंसोरो थैगोन होननानै बुंदोंमोन। बेनिखायनो नोंसोर बे फिथाइखौ दाजा होननानै बुंदोंमोन। नाथाय इसोरनि बुंनायखौ गुबुन फारसेखै दोननानै जे मोदाय, बे आर्फ लुसिफारा इसोरनि एगेन्स्ट जानानै फैनानै बुंफैनायाव जे बे फिथाइखौ आदम आरो हौवाया जानाय जादों। बिनिफ्राय जे बे मानसिफ्रा इसोरनि बे बागाननिफ्राय गावनो गाव खारबोनो गोनां जादों। मानोना बिसोरो इसोरनि हुकुमखौ बारसिनानै इसोरनि बादा होनायखौ मानियैखाय इसोरनि एगेन्स्ट मावनाय जादों आरो इसोरा रागा जोंदों आरो इसोरनि सिगाङाव बिसोरो पाप मावनाय जादों। मानोना इसोरनि आयेन बारसिब्ला, इसोरनि हुकुमखौ बारसिब्ला बेयाव पाप जायो। बेनिखायनो बे इसोरनि हुकुमखौ बारसिनायाव बिसिनियाव पाप जादों आरो इसोरा रागा जोंदों। बेनिखायनो बे जायगानिफ्राय बे आदम आरो हौवाया बागाननिफ्राय ओंखारबोनो गोनां जादों। आरो बे मानसिखौ बे लुसिफार, इसोरनि आर्फ एगेन्स्ट जानानै फैनाय लुसिफारानो पाप मावबोदों आरो इसोरनि एगेन्स्ट मावबोदों। बेनिखायनो दिनै बे मानसिया बे लुसिफारजों लोगोसे मानोना इसोरनि हुकुमखौ बारसिदों। बेनिखायनो लुसिफारखौ आरो बे लुसिफारनि माखासे आर्फफोरखौ नोरगोआव सावनाय जादों इसोरा। बेजों लोगोसे जायफोर बे आर्फफोरखौ, इसोरनि एगेन्स्ट जानानै फैनाय आर्फफोरखौ, लुसिफारखौ इसोर महरै बे संसाराव खुलुमनानै दङ, बे मानसिफोरखौबो अट'मेटिकेलि बे नोरगोआव सावफानाय जागोन। दिनै बे नोरगोखौ मानसिया गाव गावसो सायख'नानै लादों। बेखौ इसोरा नोङो बेवहाय थां होननानै बुङाखै।
नोङो सावजा नोरगाव थां होननानै बुङाखै। मानसिखौ नोरगाव सावथ्रुमनो थाखाय इसोरा बानायाखै आरो नोरगखौबो मानसिखौ सावथ्रुमनो थाखाय इसोरा बानायाखै। नोरगखौ बानायदों जे गावनि एगेन्स्ट जानानै फैनाय बे गावनि आर्फफोरखौसो, बे मोदायफोरखौसो, बे लुसिफारखौसो सावथ्रुमनो थाखाय इसोरा बानायदों। नाथाय सा ससेयाव बे मोदाया गावजों नोरगाव थांफानो थाखाय जे इसोरनि स्पेसियेल सोरजिजानाय मानसिखौ पाप मावहोनानै बियो लाबोफादों। दिनै बे संसाराव बे लुसिफार आरो बिनि आर्फफोरा मानसिजों फुजिजागासिनो दङ। जायफोरहा बे लुसिफारखौ इसोर होननानै सिनायनो हायैयाव खुलुमगासिनो दङ, बेखौनो इसोर होननानै सानगासिनो दङ, बिनि तेत्रिस-कौटि देबताखौनो इसोर बायदि खुलुमगासिनो दङ। दा बिसोरखौ बै लुसिफारासो नोरगाव लांफागोन गावजों लोगोसे सावजानो। दा बे खोथाखौ बुहुमनि माखासे मानसिफ्रा दिनै जायफ्रा शास्त्रजों थाया, शास्त्रजों रिलेसन थाया, बिथांमोना मिथिया। नाथाय मिथियोमोनब्ला सोर इसोर नङा बेखौ मिथिगौमोन आरो नोरगखौ मानि थाखाय बानायदों, मानसिनि थाखाय बानायदों ना मोदायनि थाखाय बानायदों बेखौबो मिथिगौमोन। मानसिफ्रा जे बुहुमाव जोख्लाय हरजानाय जे इसोरनि आर्फफोरजों जे मोदाय महरै फैनाय फलेन एन्जेल हिसाबै बे बुहुमाव फैनाय बे इसोरनि आर्फफोरनि उन उन थांगासिनो दङ। दा बेखौ इसोरा दिनै नुनानै जोबोद दुखु मोनदों आरो मानसिफ्रा, गाव सोरजिनाय मानसिफ्रा, गाव आखाइजोंनो दानाय स्पेसियेल मानसिफ्रा, गावनि गोथां हांखौनो गन्थङाव सुनानै होनाय इसोरनि स्पेसियेल क्रिसारफ्रा दिनै बे लुसिफारनि उन उन थांगासिनो दङ। आरो बे लुसिफारनि उन उन थांनायल' नङा, जे लुसिफारखौ जि जायगायाव इसोरा सावनाय जागोन जे बिसोरखौ जे बे लुसिफारा नोरगाव लांफागासिनो दङ। दा बिनि थाखाय इसोरा दुखु मोनदों। दुखु मोननानै जे जिसु ख्रिस्ट' महरै जहननि 3 आयदा सल'पद, गोथार बाइबेलाव जहननि 3 आयदा सल'पदआव जिसु ख्रिस्ट'खौ बियो गावनि गोथार जिउजों जोनोम जाहोदों। जहननि 3 आयदा सल'पदआव, गोथार बाइबेलाव जहननि 3 आयदा सल'पदआव बेबायदि लिरदों, बियो गावनि सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ ओरैनो होबाय, बिखौ फोथायग्रा साफ्रोमबो हफायै बादि आरो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि। बेवहाय जिसु ख्रिस्ट'खौ गावनि सासेल' सारिजानाय बिसा हौवा होननानै बुंदों। जे बे इसोरा गावनि सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ बे संसाराव जों मानसिनि लागै ओरैनो हरदों होननानै बुंदों। बिखौ जायहा फोथायगोन बियो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि। जोबनो गैयै गोथां माने जे बिनि इसोरनि सुनानै होनाय हां, बे गोथांखौ बियो थैनाय नङाजासे, थैनाय गैयाजासे जे इसोरनियाव मोनहैफिनहोनो हानाय बायदि। माने मानसिया जोङो मोदोम हिसाबै थैगोन, नाथाय बे गोथां इसोरनि हाङा बियो थैनाय नङा। बे गोथां इसोरनि हाङा सोरगोआव थांनांगोन, नङाब्ला बे गोथां इसोरनि हाङा नोरगाव बे लुसिफार सैतानजों लोगोसे थांनांगोन। जुदि नोंनो होनाय इसोरनि गोथां हाङा लुसिफार सैतानजों लोगोसे नोरगाव थाङो, अब्ला बे अरायनि थाखाय जोबनाय गैयाजासे सावथ्रुम जाबाय थानांगोन। नाथाय बे इसोरनि गोथां हाङा जुदि सोरगोआव थांफिनो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनि गेजेरजों, जिसु ख्रिस्ट'खौ बासायगिरि महरै नाजावनायनि गेजेरजों, अब्ला बियो इसोरनि हरनाय जोंनो मानसिनि लागै सुनानै होनाय गोथां हाङा बियो इसोरनियाव थांफिनगोन। नाथाय जायफोर बिथांमोनहा बे लुसिफारजों उन उन थांफागासिनो दङ, इसोरखौ सिनायाजासे बा इसोरखौ मिथियाजासे, बिथांमोनखौ जे नोरगाव लुसिफारजों लोगोसे सावथ्रुमनाय जागोन। बे जिसु ख्रिस्ट'खौ मानसिनि लागै संसाराव जोनोम जाहोनायाबो जे इसोरनि प्लान। जिसु ख्रिस्ट'खौ मानसिनि लागै संसाराव सारिजाहोनाया जाहैबाय, जोनोम जाहोनाया जाहैबाय जे मानसिखौ बे नोरगाव थांनायनिफ्राय, मोदाय लुसिफारा नोरगाव लांनायनिफ्राय बोखानानै लाबोफिननो थाखायसो इसोरा बे जिसु ख्रिस्ट'खौ बे संसाराव जोनोम जाहोदों। बियो मानि थाखाय? जे इसोरा जों मानसिखौ अननायनि थाखाय। बियो मानि थाखाय? इसोरा जों मानसिखौ अननायनि थाखायसो। जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जादों इसोरा मानसिखौ अननायनि थाखाय। इसोरा मानसिखौ अननायनि थाखाय जे बिखौ जायफ्रा फोथायगोन बियो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन होननानै जों अलरेडि फरायखांबाय। बेनिखायनो जे जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जों आरोबाव जे जों
इसोरनि रायजोआव सौहैफिननो हायो। नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामनानै हो आरो लाइक खालामनानै हो आरो नोंथाङा दिनैसो चेनेलखौ बोरैबा नुसनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै ला, बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रै सौहैयो आरो नोंथाङा इसोरनि बाथ्राखौ बे I.B. Gospel मिनिस्ट्रिनि गेजेरजों मिथिनानै मोनबाय थायो। दिनैनि थाखाय एसेनोसै। गोजोन्थों, खुलुमबाय।